सानसेखालि सासे फोरोंगिरिया 5 थाखोनि सासे गथ'खौ अनजिमानि गियाननि सायाव मोनसे प्रेक्टिकल नलेज होनो थाखाय मोनसे खामानि मावदोंमोन आरोखि। बे जाबाय बे फोरोंगिरिया 3 आपेल गावजों लोगोसे लानानै थांफादों। ओमफ्राय 5 थाखोनि सासे गथ'नो आपेलखौ होबाय आरोखि। नै आपेलखौ आं नोंनो होबाय, आरो थाइसेबाव नोंनो होबाय, आरो थाइसेबाव नोंनो होबाय। नोंनियाव दा बेसेबां आपेल दङ होनना सोंबाय आरो गथ'खौ। गथ'आ बुंबाय आंनियाव दा 2 आपेल दं सार। नङा नङा फोरोंगिरिया बुंबाय आरो जायाखै, आपेलखौ गासैखौबो लाबोफिनबाय आरोखि। ओमफ्राय दाना बुंलायबाय नङा नै मोजां नाय, आं दा नोंनो 2 आपेल होबाय, नै आरोबाव 2 होबावबाय, ओमफ्राय आरोबाव 2 होबावबाय। दा नोंनियाव बेसेबां आपेल दं? गथ'आ बुंबाय 4 सार। जायाखैब्रा, रागा जोंगोन ना मिनिगोन जादों आरो। रागा जोंथ'वाखै फोरोंगिरिया, थेवबो गोसो सिङाव एसे रागा जोंनाय मोनसे जाखांदों आरोखि। थेवबो कन्ट्रल खालामदों आरो नङा नङा जायाखैब्रा जाबाय थाबाय आरोखि। होमबा र' थाथ'दो, दाना नोंनो आपेलखौ दोनथ'दो। दाना नैबे स्ट्रबेरिबो लादों आरो बियो बेगाव। ओमफ्राय दाना स्ट्रबेरिखौ होनोसै आरो नै आपेलखौ दोनथ', दाना आं नोंनो बेलेग फिथाइ होनोसै। नैबे जाबाय मा स्ट्रबेरि ना? नंगौ सार स्ट्रबेरि बियो। अब्ला आं नोंनो होनोसै दै, नै 2 होबाय स्ट्रबेरि लादो, ओमफ्राय नै आरो 2 बाव होबाय स्ट्रबेरि, ओमफ्राय नै आरो 2 बाव होबाय बेबो स्ट्रबेरि। दा नोंनो आं बेसेबां स्ट्रबेरि फिथाइ होखो? 3 होबाय सार। अ बया जादों, गुड बेटा गुड जाबाय आरोखि। फाफ्लियाव बुज्राबाय आरो मोजां जादों। होमबा नों मानो दहाय गोरोन्थि खालामबाय थादोंमोन? दाना नै होमबा नोंनो आं आपेलखौ होलायनोसै दै, दाना स्ट्रबेरिखौ साइडथिं दोनलायबाय। दाना नै आं आपेलखौ नोंनो होलायनोसै दै, नै आं नोंनो 2 आपेल होबाय, आरोबाव 2 आपेल नोंनो होबावबाय, आरोबाव 2 आपेल आं नोंनो होबावबाय। दा नोंनो आं बेसेबां आपेल, दा नोंनिया बेसेबां आपेल दं? 4 सार। ओरै जालायबाय आरो नङाब्रा, माथो दहायलाय नों मोजां थारखौनो बुंदोंमोन, दालाय मा नों गोरोन्थि बुंलायखो? ओरै जाबाय आरो खेबसे गथ'निफ्राय आपेलखौ लाजोबना फैनानै आरो बेबायदिनो रिपिट खालामलाय। ओमफ्राय गथ'आ आपेलखौ बेबायदिनो दहाय बायदि होलायबाय, ओमफ्राय सोंलायबाय नोंनियाव दा बेसेबां आपेल दं? 4 सार होनना बुंलायबाय आरोखि। ओमफ्राय फोरोंगिरिया रागा जोंहांबाय, दाना आपेलखौ बियो गारना हरबाय। है साला गथ' फिसा बुजि मोना। ओरै जाबाय आरो नै दाना स्ट्रबेरिखौ खालामलाय जाबाय आरो। दाना स्ट्रबेरिखौ होलायबाय, नै स्ट्रबेरि नोंनो 2 होलायबाय, आरोबाव स्ट्रबेरि 2 नोंनो होलायबाय, आरोबाव स्ट्रबेरि 2 नोंनो होलायबाय। दा नोंनियाव बेसेबां स्ट्रबेरि दं? 3 सार। ओरै जालायबाय दै जादों माथो गथ'नाया मा? ओरै जाबाय आरो हा आपेलखौ होबाथाय रोङा, नोङो बुजि मोना साला, थाइब्रै होननांबाय थायो। स्ट्रबेरिखौ होबाथाय नों थारखौनो बुङो, 3 होननानै बुङो। गथ'नाया मा? आंथ' स्ट्रबेरिखौ जेसेबां होदों आपेलखौबो नोंनो एसेबांनो होबाय थादों। आपेलखौ होयोबा नोंनिया मानो 4 जायो? स्ट्रबेरिखौ होयोबा नोंनिया मानो 3 जायो बा थार जायो? गथ'नाया मा? गथ'खौ सोंबाय आरो मानो बेबायदि खुला? नै मोनगोन गथ'। ओरै जाबाय आरो मानो बिसा बुङो? नङा सार आंनियाव बेगाव 2 आपेल दंखायो, बेनिखाय 4 जायो। नोंनियाव दा बेसेबां आपेल दं होनना सोंनायखाय सार आं 4 होनना बुंदों, मानो होनबा आंनि बेगाव 2 आपेल दंखायोना, ओंखायनो 4 जादों। ओरै बुंबाय आरो गथ'आ। दा फोरोंगिरिया मिनिगोनसो ना रागा जोंगोन ना बुगोन ना रायगोन अनगोन ओरै जालांबाय आरोखि। थारमाने बयबो गावबा गावनि जायगायाव राइट, फोरोंगिरियाबो राइट, गथ' फिसायाबो राइट, बेयावहाय रावनिबो गोरोन्थि गैया। थारमाने मा मालाबा खायसे समस्याफोरखौ जोङो ओरैनो साननानै सानगौ हाया। थारमाने किसुमान समस्याफोरखौ साननानै सानगौ हाया। जेब्ला जोङो बे समस्यानि सिङाव हाबसोमा अब्लासिम नों बाहेरनिफ्राय नायनानै जेंनानि किसुमान मायाफोरखौ हमदांनो हाया। थारमाने समस्याया मा एक्सुवेलि मा घटिनानै दोङो, मा जाथाय जानानै दोङो सिङाव, मा सोलिबाय थादों सिङाव, बे जिनिसफोरखौ नों जेब्ला हाबसोमा, नों जेब्ला उदिस हिसाबै नायहरबाय थागोन ना, नों जेबो बुजिया। थारमाने ओंखायनो बै जादु खेला देखायग्रा मानसिफ्राबो बे स्टेज सायाव मा सोलिदों, जादुखौ बोरै देखायदों, मा खिथिदों, बेखौ जोङो स्टेजनिफ्राय नाहरनानै जेबो बुजि मोना। थिग एखे रोखोमनिनो प्रेक्टिकेल लाइफआव एकदम थार बाथ्रा, खायसे गिदिर गिदिर हारिनि समस्यायानो जा, बा जायखिजाया समाजनि समस्यायानो जा, बा न'खरनि समस्यायानो जा, गामिनि ओनसोलनि माबा माबि गिदिर गिदिर समस्यानि बेलायावबो बेनो नोङो गोजाननिफ्राय नाहरनानै खायसे जिनिसफोरखौ बुजि मोना आरोखि। बे प्रेक्टिकेल लाइफ दै, आं रावखौबो बुंनो हायाखै, प्रेक्टिकेल बिदि जायो। माने बे मा होनना बुङो नेचारेल टाइप आरोखि, सैथो आरोखि, सैथो थाम सैथो। बेबायदि गोजाननिफ्राय जोङो बुजिया जेब्लासिम नों प्रब्लेमाव हाबसोमा, जेब्लासिम नोङो बे जाथायाव हाबसोना, अब्लासिम नोङो बे जाथायनि बे प्रब्लेमनि नोङो मायाखौ नोङो बुजिना मोना आरोखि।
दा ओंखायनो जोङो मालाबा किसुमान जाथायफोरखौ मिथिया हसियानो हाब बाथ्रा बुंना लायोबा जों गावनो हामा मोननो गोनां जायो बा सोरखौबाबो जोंबो हामा मोननो गोनां जायो सोरबायाबो जों हामा मोननो गोनां जायो मालाबा जोङो जोंनि साननायखौनो नंगौ सानथारो खिन्थु जोङो सिङाव हाबालासिनो बिराद केलकुलेसन खालामो खिन्थु मालाबा बिराद केलकुलेसन खालामबाबो जाया गथ'नि बेलायाव जानाय बायदि दा बेबायदि जायो आरोखि अके मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालाम बिराद नायो भिडिअ आंनिखौ दाना फेसबुकाव खिन्थु रावबो लाइक फल'बो खालामा लाइकबो खालामा शेयारबो खालामा खालामो बहुत खम अनजिमानि नायग्राफोरासो आरोखि अके बाय बाय